So we are live. Sorry लोगोफोर बहुत late फैबाय जों लाइभआव सोरबाफोर दंना गैया ना उन्दुजोब्बाय मानसिफ्रा नायनोसै जेबो इनफरमेशन होया गारा माने फैबाय जों लाइभआव नायनोसै सोरबा दंना दाबो रावबो गैया हरबो जाबाय नालाय मानसिफ्रा उन्दुजोब्बाय गैया रावबो बाय बायानो उन्दुनोसै नामा दसे दानि र' सोरबा कोई है हाय हाय सुदेम बर' गिटार लरा गिटारनि फिसाला आब' सना हेलो रतन नार्जारी बी बॉयज ग्रुप FF हेलो रूपाली एंड रॉकिन 69 हेलो एनोनिमस हेलो आरो सानैसो फैबावथों तारमाने मोनसे गाबोननि थाखाय एनाउन्समेन्ट दङ जों बेनि थाखायनो लाइभ फैबाय हाय मा ओंख्रिया दा दिनै थार्सडे दिनै निरामिस दानसोरां ब्रह्म रातुल लामसारि हेलो एमबी मिक्सचार जाखांबायना ब्रादार जाखांबाय जोंना लाइभ फैनाया एसे लेट जाबाय ओमफ्राय मतिलाल बसुमतारी टिकेट लाखाबाय जोंहा क'क्राझाराव थैंक यू सो मच SS ब्लग आदा बाजै हेलो फै सना फै मनिसा बर' खबर मोजां ना आब' आरो एक्चुअली मा होननो खबरा थिगानोमोन खिन्थु नै आंनि फिसाला लोमजाबाय एकदम बिरादनो शिबमा बेनिखायनो तारमाने लाइभ फैनायाबो देरि जादों गाबोन मिथिला आरो मा जायो आंबा थांनो हागोन ना हाला हामगोन ना बादा गाबोन नै सबखौबो हेल' खालामना होजाय हेल' होन दानसोरां ब्रह्म नायनो थांगोन आदा फैदो गाबोन आं सायखंगुरियाव थांनो हानाय नङा माने एग्जाम फैबाय दं अके बिदिब्ला हलाव जुदि हायोबा नायदो सुदेम नामा एग्जाम फैबाय अनसुलि ब्रह्म नाइस थैंक यू थिगानो दं र' खबर मोजां मनिस्वर बर' मनिसा बर' थांलायाव माब्ला आब' बुंगासिनो दं नायदो मा ओंख्रि जाखो दा दिनै एक्चुअली भेजमोन दिनै बृहस्पतिबार ना दिनै एक्चुअली बारखौ मानियो गेजेर गेजेर No, Shiva. Ada biasa message. Shiva ba? Yo nai. खबरा मोजां ना आदा बाजै नामखौ फराय नामखौ बिरेन ब्रह्म मोजां मनिसा टांलायाव माला आब' बेनि सोमोन्दैनो बुंनोसै गिसिब लानांबाय लोगोफोर फिसाला लोमजाबाय स' फेनबो होनो हाया जेबो होनो हाया गरमाव दा जों गिसिब लानांदों माने ओमफ्राय मनिसा बर' टंलायाव माब्ला आब' टंलायावथ' गाबोननो रिलिज जागोन खिन्थु टंलायाव गाबोननो साया सिनेमा हलाव रुपाली एन्ड रकिन मा ओंख्रि जाखो स' बेखौथ' बुंखाबाय ओमफ्राय रुपाली एन्ड रकिन आदा एसे बुंदो ना नों बुंबाय ना बुंबाय आदा बाजै आंहाबो बिराद सेथार सिनेमा बाबुराम बाबु नायदो हलाव क'क्राझार बङाइगाव आरो टंलायावथ' गाबोननिफ्राय अपेन जासिगोन सिनेमा हलाव सिनेमा थियेटाराव बङाइगाव माने चिरां चिरांनि सापागुरियाव इउनिभार्सेल सिनेमा इउनिभार्सेल सिनेमा थ' दा आं बुंनोसै नामा र' एक मिनिट बयज ग्रुप आदाया खानायखौ सेंग्रा गोरलै नुदों एसे सोलायनांगौ ना दाखालि सोरबा थारमाने बोरायबाय होनदोंमोन नालाय थ' बेहा थारमाने मोदोमाव नांबाय एसे बेनिखायनो लुक्सखौ एसे सोलायबाय आरो माबायदिबा लुक्सखौ नुखो एसे कमेन्टआव होदो होनबाय माथो सेंग्रा नुबाय होननानै सासेयाल'सो बुंदो बुंदो प्लिज खोन्थादो एसे मोजां नुदोंबा बिदिनो एसे आलादा स्टाइल नुगोन नङाबा फ्रन्ट साइडनिफ्रायल' लाबाय थायो होननानै अनेकानो आंखौ कमप्लेन खालामबाय थायोमोन
Message. Monisa Boro, oh, thank you, Abo. Welcome. S blog, Ada Baze, Angha Dasu Fuiwai from Themaji, Jonai, Ada Baze. Okay, hello. जोंहाबो दिनै लेट जादों फैनाया शिवम एक्चुअली लोमजानाय थानायखाय माने आं एकदम सोलाबथारासै दिनै एसे थाब फैगोन सानदोंमोन लाइभखौ खिन्थु खालामनो हायासै ओमफ्राय बिरखां अफिसियेल ब्लग हेलो आदा बाजै हेलो जों दिनै निरामिस जाबाय Antana BXTY ada मोजां ना खबरा रुपाली एन मा खबर सोंदों नोंखौ खबरा मोजां बुकु बर' हेलो हाय आदा हेलो आदा नोंखौ रुपालियान रकेन आदा नोंखौ मोगथाङाव जोबोर लोगो हमनो गोसो दं मालाबा लोगो मोनगोन सियर मनेस्वर बर' मोजां नुदों आदा मोजां नुदों दे थेंक इउ बिदि बुंबासो मनीषा बर' गुड next नाइट बिरेन ब्रह्म आंनि फेभरेट बर'नि एक्टरा नोंखा आदा जेब्ला 2010 समनिफ्राय फ्रम गहपुर थेंक इउ योगिता बर' हेन्डसम नुदों आदा थेंक इउ नुबाय होगा एजी गेमर गुड नाइट पुनित बसुमतारी टंलायाव फैया नामा आदा आरो बाजै टंलायाव जों टाइमिंखौ बुंगोन माला थांनाय जायो जि सोमदोन आदा दारि लानो मोजां मोना नामा दारि लानो मोजां मोनो नाथाय मोनजोब्बायना दारियानो लागोन बै आंनि जिउ मा होनो मेथाइयावथ' नुखाबायना एसे गेटआपखौ आदाया खानाय खाथब लायथारदों नामा बाजै एकदम देखायना होदो खनसे नोंनि चिकनिखौ पनिटेल खादों गाबोननि श'नि थाखाय आच्छा नों मेन पइन्टखौ बुंदो दा दिनै जों मानि थाखाय लाइभ फैदो बहुतानो गुड नाइट अलरेडि होनखाबाय स' जोंना फैनायनि जाहोना जाहैबाय गोबाव सम नेनायनि उनाव जोंनि दा मुभि सिजुआ थियेटाराव रिलिज जासिगोन माने सिनेमा हलाव रिलिज जासिगोन गाबोन 16 सेप्टेम्बर तो क'क्राझारनि गल्ड सिनेमा हल बेयाव मोनथाम श' नुनो मोनगोन बुक माइ श'आव नायबानो मोनगोन आरो बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हलावबो नुनो मोनगोन बेयावबो गाबोन मोननै श' अपेन खालामनाय दं बेनि नेक्स्ट डेनिफ्रायनो मोनथाम श' नुनो मोनगोन बेयावबो बुक माइ श'आव नायबानो मोनसिगोन आरो टंलानि साया सिनेमा हलाव बेयावबो जों मा होनो बेयाव बुक माइ श'आव नायबानो मोनसिगोन टाइमिंखौ तो जों एक्चुअली सानदों सप्तासेनि उनाव जोङो मस्ट प्रब्लि जों दुधनैयावबो हलाव माने जों अपेन खालामगोन सानदों मानोना बेयावबो बर' पपुलेसन दं तो जों फार्स्टआवनो बर' एरियाफोराव जा हल माने दं खाथि खालायाव तो बैयावसो जों प्लेनिं लादोंमोन आरो गाबोननिफ्राय अलरेडि अपेन खालामसिगोन तो बिनि आई थिंक 2 month नङाबा 3 months उनावनो जों एसामिसाव डाब खालामनो अल आसाम रिलिज खालामगोन सानदों जोङो तो जायानो जाथों जों जिहेतु 16 सेप्टेम्बरनिफ्रायनो हल रिलिज खालामसिगोन तो बे कन्टिनिउ जाबाय थागोन जेब्लासिम अडियन्सफोरा बेयाव मा होनो अडियन्सफोरा जेब्लासिम फैगोन आरो नायगोन आरो तो रायजो राजाफोर बे मुभिया एक्चुअली आं बारे बुंगासिनो दं माने खनले बुंगासिनो दं जे बे मुभिया एक्चुअली हलनि थाखायसो जों बानायनाय जादोंमोन आरो अनेकानो जोंखौ कमप्लेन होदों प्रजेक्टरनि माने जा गामियाव देखायदों बे खोमसि नुदों होननानै एक्चुअली खोमसि नङा एक्चुअली हरनि नाइट शट बारा लानाय जादोंमोन हलाव जेब्ला नायगोन होमबा एसे मिथिगोन आरो बेयाव ब्राइटनेसा हलनि आरो बै कनसेप्टआवनो बानायनाय जादोंमोन आरो तो जायानो जादों आरो प्रजेक्टराव जेब्ला देखायो होनबा तारमाने क्वालिटियाबो ल' खालामनांगौ जायो एक्सप्रेसनफोरखौ लेपटपआबो जुदि मोजां नङाबा तारमाने बेखौनो बुंनोसै आं तो लेपटपजोंबो बहुत खोथा थायो आरो प्रजेक्टराबो जेनेबा दामि खम दामिनि खोथा फैयो तो बेयाव एक्चुअली अरिजिनेल माने क्वालिटिया बेरखांनानै फैया जोंबो बेखौ मोनदों माने किसुमान जायगायाव जोंबो थांनानै नायदों स्क्रिनाबो जुदि माने क्लियार नङाबा माने एसे जुदि खसा थायोबा बेयावबो क्लियार नुवा आरो माने क्वालिटिया एसे प्रजेक्टराव डाउन जाखादों जाय दा प्रजेक्टरफोराव नायदों अबभियासलि क्वालिटिखौ बै हलनि क्वालिटिखौ मोननाय नङा ओमफ्राय बहुतानो कमप्लेनबो होदों जे बिराद गुसुं माने मुभिया नंगौ मुभिया बारा गोलाव नङा 1 hour 45 minutes स' नोंथांमोना सोरबा होनदों आधा घन्टाबो नङा बिदि नङा मुभिया 1 hour 45 minutesनि मुभि तो जिहेतु बे मुभियाव माने इमान एन्टारटेनिं मुभिथ' नङा माने गान बाजना जेबो गैया नालाय स' एसे गुसुङैनो लाखिनाय जादों माबाखौ बे मुभिया जोङो आवगायनि जाथायखौ लानानैसो माने जों बुरखांदों एक्चुअली बे मुभिनि जि स्क्रिप्ट माने जि स्ट'रि तो
जिहेतु माने बुंबायनो बेयाव मास्लादार मेथाइबो गैया मोसानायबो गैया एक्चुअलि जों कनसेप्टआनो आलादा बे कनसेप्टखौ जोङो गोदानै एक्चुअलि आलादा स्टाइलनि जोङो मानोना जोंनि मुभियाव जेनेरेलि माने कन्टिनिउ एखे स्टाइलानो जागासिनो दं जों एसे माने मुभिनि स्टाइलखौ सोलायनो थाखाय जोङो ट्राइ खालामदों आरो बेखौ एक्चुअलि माने आवगायनि माने जारिमिनखौ लानानै जिहेतु जों बानायनायखौ ट्राइ खालामदों आरो आलादा आलादा जायगायावथ' बेखौ गनायदोंखाय दिनै जों इन्डियान पेन'रामासिम मोननो हादों प्लास इन्डियान माने इन्टारनेसनेल एवार्डबो अनेक मोनदों थ' रायजो राजानिसिम बेखौबो आं खावलायो जे फैदो हलाव नायफैदो आरो सोरबा सोरबा बे मुभिखौ बुजियाबो जानो हागौ आं बेखौ बुङा गासिबो जे माने बुजिगोन बा मोजां मोनजोबगोन आं बेखौबो बुंनो थाङा नाथाय बे मुभिखौ आं खनसे आरो खावलायो हलाव खनसेसो नायफैदो नायबा अरिजिनेल जि जोङो जा बेयाव माने एसे बेरखांहोनो नाजादों बेखौ नुनो मोनगोन आरो थ' बे मुभिनिफ्राय बे मुभिनि उनाव साक्सेस जानायनि उनाव जों आरोबाव अडियन्सनिफ्राय जुदि अननाय मोनोबा नेक्स्ट आरोबाव ट्राइ खालामबावगोन होननानै आंना प्लेन दंबावो थ' गासिबोथ' रायजो राजानि गोजौआवसो माने एक्सुअलि सोनारो थ' बेनोसै आरो ओके दा एसे कमेन्ट्स फरायनाय नङाबा गाज्रि मोनगोन स' कमेन्ट्सखौ दोनथ'नाय जादोंमोन सरि थ' दिजेन बर' नायनो जोबोद लुबैदोंमोन नाथाय मा खालामनो गुबुन जायगायावसो दं नालाय अके नायनो मोनगोन दे जों लासैनो इउटुबावबो हगारगोन स' हगारगोन दा सिन्था दा खालाम इउटुबावबो नायनो मोनगोन खिन्थु लासैनो हगारगोन आरो ना फार्स्टआव हल रिलिज बिदि खालामग्रोनि स' दैमां बर' हेलौ उद्धव मुसाहारि आदा बाजै अलवेज बी हैप्पी थैंक यू गुड नाइट अमृत भुजेल हेलो कैसे हो आप एस ब्लॉग आदा बाजै आंखौ रिप्लाय होनाय हरफिननायखाय आदा बाजै ओके नर्थ इस्ट बादिस हेभि नुखायो आदा नोंखौ अनुपसा बर' वेट खालामबाय दंलायो ओके रुपालियान रकेन बाजै बाबुखौ खोन्थिना हो बाबुआ एक्चुअलि लोमजाना दं थ' ओंखायनो उन्दुना दं बेयो ओमफ्राय बेनि थाखायनो जों फेनखौबो होनो हायाखै दा गरमाव गोलोमजोब्बाय सानैबो गिसिब लानांदों पुनित बसुमतारी हेयार स्टाइला हिट ओमफ्राय बिरखां अफिसियेल आदा फिल्म पार्ट 2 फैगोन नामा सिजौआ पार्ट 2 बो फैगोन नामा पार्ट 2 खौथ' साननांसिगोन गोपीनाथ बसुमतारी नोंसोर बायदि अनसुला अनसुलि नुवाखै आयो आं इउटिउबाराव थैंक इउ लाजिनोसो ओंखारबाय आं ओमफ्राय फिलिप इस्लारि बेंटलाव फै खनसे ट्राइ खालामगोन फैनो सन्जिला बसुमतारी दासो नायदों आब' गुमै अके जेबो नङा जोंहाबो लेट जादों माबायदि दसे फोजोबनोसै जों गरम मोनदों फेन होनि थंलायाव फैदो आदा बाजै नुस्पा बर' थांगोन जों थांगोन टंलायाव जों अब्ला माने माला थांनाय जायो जों बुंखागोन जि सोमदोन मा ओंख्रि जाखो बुंखाबाय जोंनिया दिनै निरामिस दालि भाजा बेफोरनो आरो मिना दैमारि मा खबर मोजाङै दङ सोमदोन मुसाहारि हाय आदा बाजै माबोरै खबरा मोजां ओमफ्राय नुजागोन सना आब' अबाव दं नोंसोर जों दा जोंनि न'आवनो दङ बरपेटा रडआव बड'सा अफिसियेल आदा बाजै OTTआव हगारगोन ना आं हगारनायाथ' हगारखागोननो खिन्थु एसे टाइम लानानैसो हगारगोन नायनोसै दा मोनसे स्टेप जोंनाबो दा माने गोदान नालाय फार्स्ट टाइम स' माने दाबो इमान आइडिया मोनाखै लासै लासै दासो माने सोलोंगासिनो बुहुत खोथा मिथियाखैमोन मा बेयावनो जोंना अनसुला बसुमतारी हेल' गाबोन लोगो हमगोन सियर बिरेन ब्रह्म आं जोबोर नायो गोसोमोन नाथाय आंबो गुबुन जायगायावसो दङ अके सिन्था दा खालाम नुनो मोनगोन बयबो जों इउटुबावबो हगारगोन नाथाय एसे लेट जागोन थ' बेखिनिखौ नेनांसिगोन साबायखर बसुमतारी हाय आब' हेल' मनिसा नार्जारि हेल'
निजि ब्रह्म आंहा सानदेआव नायनोसै आब' गुमै अके नायफैदे sure ओमफ्राय जोङो दिनै जेरै लाइभ होनदों बिदिनो जों पोस्ट हगारगोन जों अबाव थांनाय जायो गाबोन जोङो थांगोन बङाइगावआव 11:00 थागोन ना जों 12 थागोन 12:00 जोंखौ थांबाथाय बङाइगाव लोगो मोनगोन जों गाबोन बङाइगाव हलाव रिलिज क'क्राझाराव नायनो सोर अर्डिनारि मेन मुभिखौ हलाव रिलिज होबा क'क्राझारावबो नायनो हासिगोन ना आदा बाजै क'क्राझार गल्ड सिनेमायावथ' गाबोन रिलिज जाखागोन बे मोनथाम श' दंखायो क'क्राझाराव जुदि टिकेट नांगौबा होमबा Online book my show. बुक माइ श'आव माबाबानो जाबाय नायबानो जाबाय सार्च खालामबानो जाबाय ओमफ्राय जों टंलायावबो थांगोन सानसे क'क्राझारावबो थांगोन माला थाङो जों पोस्ट हगारखागोन स' नायनोसै जेरै जेरै सोलाबो ना सेटारडेआवबो थांनो हागौ खबर हरखागोन दिनै जेरै लाइभ फैदों सानसे सिगां लाइभ माने फैनानै खोन्थागोन नङाबा आंनि कमिउनिटि पस्टआवबाबो आं पोस्ट हगारगोन थांनाय जुदि जायोबा ना सै क्लाब अफिसियेल हेलौ चिरां एरिया ब्लग मा ओंख्रिमोन आदा बाजै दिनै निरामिस थार्सडे साहिल जोशी फेन आं टंलायाव नायहैनोसै एलै आदाला फ्रम उदालगुरि नायहैदो अके प्लिज नायहैदो आं उन्दुखानोसै आदा बाजै अके गुड नाइट जोंबो बारा गोबाव खालामला जोंबो उन्दुनोसै शिबमा लोमजादों नालाय थ' प्लिज प्रे खालाम जाहाथे शिबमा थाब हामो गाबोन जाहाथे आंबो थांनो मोनो नङाबा जुदि बेना लोमजानाया मोजां जायाबाथ' थांनो मोननाय नङा बड' लिजेन्ड गुड नाइट थ' आं माने सिजौ फिल्मावथ' आं गैया अब्लाबो आं माने टिमनि जानानै बयखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोना माने फैनानै नायफैदो ओमफ्राय कमेन्ट्सफोरखौबो होदो माने फिडबेकखौ जोंनो नांगौ नोंथांमोननि फिडबेकआ माने जोबोद मा होनो बेखौ जोंखौ आरो इमप्रुभ खालामनो हेल्प खालामगोन जुदि नबडि इज पारफेक्ट रावबो पारफेक्ट नङा एसेबाबो गोरोन्थिथ' बयनाबो जाखायो स' बिदिनो जोंना बे एबार फार्स्ट टाइम स' नेक्स्टआव आरो मोजांसिन खालामबावनो जों ट्राइ खालामगोन बेनोसै ओमफ्राय अनुष्का बर' गाबोन नायनोसै टंलायाव आदा अके नायफैदो नुजागोन सना फ्रम बरपेटा रड आदा बाजै हेलौ कमलादेव ब्रह्म हाय आदा बाजै नोंसोरनि ब्लग नायनो मोजां मोनो थेंक इउ स' माच नुजागोन सना गुड नाइट बयज ग्रुप गाबोन नोंसोरखौ लोगो हमनो हागोन ना आदा बाजै जों बङाइगाव थागोन स' अभियासलि फैबाथाय लोगो मोनगोन बीरेन ब्रह्म हर जिंदगी में और लाइफ में ऐसा ही कुछ रहना फ्रॉम बेंगलोर थैंक यू श्योर थैंक यू बीरेन आप भी ऐसे ही रहना आपका भी अच्छा हो बेस्ट विशेस लकी बड़ो मा खबर आदा बाजै लव फ्रॉम उदालगुरी भेरगांव आर मारी मानो गाबखो सुष्मिता छेत्री एक्साइटेड मूवी देखने के लिए हेलो सुष्मिता कल मिलते हैं पइन्टा नार्जारी हाय आदा बाजै साबायखर बसुमतारी सायखं फिल्मा मोजां जादों गुमै सायखं फिल्मा मोजां जादों ना थेंक यू सायखं फिल्मखौबो नायदो आं नायनो मोनाखै दाबो बड'सा अफिसियेल आदा बाजै मुभिनि बाजेटआ बेसेमोन बुंनो थाङोबाथ' बुरजायानोमोन नियर एबाउट 40+ मोन आरो Agar creation waiting for upload in YouTube, not President Bodland. Okay, जेबो नङा wait आरो एसे सानैसो खालामबावनांगोन भाग्य ब्रह्म हाय आदा बाजै माबोरै दं मोजाङै दं ओमफ्राय जों बारा गोबाव खालामला नामा अलरेडि हर जाबाय स' जोंना बुंनांगौआ बेनोमोन जे गाबोन खनसे बुंदो अबाव जागोन लास्ट टंला गाबोन बुंनाय बादिनो बुंसै आं गाबोन जोंनि हल रिलिजआ जागोन क'क्राझारनि गल्ड सिनेमा हल बेयाव मोनथाम श' लानाय जादों मोनथाम माने ओमफ्राय सेकेन्ड जाहैबाय बङाइगाव माने सापागुरिनि इउनिभार्सेल हलाव ओमफ्राय टंलानि साया सिनेमा हलावबो नुनो मोनगोन ओमफ्राय बुक माइ श'आव दा बुक खालामनोबा खालामनो हागोन आरो थ' बेखौ बुंनानै नोंसोर थांगोन ना आदा बाजै जों गाबोन बङाइगावआवसो थागोन टंलायाव सानसे साननि उनाव जों प्लेनिं लागोन क'क्राझाराव थांगोन आं थांनो हायाबाबो बिथाङा थांगोन स' लोगो मोनखागोन आरो टिमा थांखागोन आंथ' सानफ्रोमबो थांनो हानाय नङा सानडेसिम आं थांनो हागौ जेराव थाङो ओमफ्राय मानडेनिफ्रायथ' स्कुल स' थांबाबो लेटलि थांनो हागोन आरो
आप लोगों की प्यार को देख के मैंने खुशी से रोया है ओह हाउ स्वीट प्लीज प्रे करते रहना ऐसे ही रहे फैला बसुमतारी आंबो नुवाखै ब्र भिडिअखौ फ्रम बेंगलोर ओके नायनो हागोन दे लासैनो जितु बर' आदाम प्रकाश बर्षानि बाजे both of you are my favorite love you thank you so much love you too and may God bless you too अलंबार बसुमतारी हाय आबो मा खबर मोजाङै दं खालि आंनि फिसालाया लोमजादों इनिखायनो माने इसे बड़ी दुखु मोनगासिनो दं आरो सुस्मिता चेत्री होप शिवम कल तक ठीक हो जाए हाँ वही थैंक यू सो मच प्लीज प्रे करो मेडिसिन तो दिया है बॉस्को बरो आई लव यू आदा बजाई थैंक यू लव यू टू अलंबार बसुमतारी आबो नोंसोरखौ लोगो मोनब्ला मोजां मोनगोन डेफिनेटली जोंबो मोजां मोनगोन बॉस्को बरो माय फेवरेट आदा बजाई थैंक यू लकी ब्रो टंगला साया सिनेमा हॉलाव नायनो थाखाय एक्साइटेड ओके रंजाली मुसाहारी सानडे सिम थागोन ना आदा बाजै बङाइगाव मुभिया बेथ' 1 week to थाखागोन ने आरो जुदि अडियन्सफोरा जुदि माबा क्राउडा जुदि जायोबा अडियन्सफोरा होमबा नांबाय थागोन आरो जेब्लासिम अडियन्स फैयो आइना शिवमा ओके शिवमखौ सोरबा नायनो लुगैदोंमोन शिवमा लोमजादों बे लोमजादों स' जों गोबाव खालामला बेबो उन्दुनो ओंखारबाय थ' बयखौबो गुड नाइट होदो खनसे नायदो इथिं नायदो नोंखौ नुवाखै नुवाखैनो ओके सानदेयाव नायफैदो ओके गुड नाइट होनदो बाय गुड नाइट एभ्रिवान थ' लोगोफोर दोनथ'नोसै बिदिब्ला गाज्रि दामोन लेट फैबाय आरो थाबैनो थांबाय आरो दिनै जाय जायनि कमेन्टखौ फरायनो हायासै नेक्स्ट टाइम श्योर फरायगोन थ' बिदिब्ला गुड नाइट कुत्ता चोर क्या नाम है अंजलि मुसाहारी गाबोन क'क्राझार नायसिगोन आब' अर्डिनारि मेन सानदेयाव नायनोसै मुभिखौ अके फुंखा बसुमतारी उन्दुनोसै आदा बाजै जोंबो उन्दुनोसै टरर फेमिलि आदाया दाबो सेंग्राथार अके बिदिनो अनजाला थाबाय था थैंक यू अंजलि मुसाहारी चंदन बसुमतारी फैला बसुमतारी सुस्मिता गुड नाइट फिलिप इस्लारि भियेटनामनिफ्राय माला फैखो गोबाव जाबाय मोजां ट्रिटमेन्ट हो औ आर्डिमारि होगोन बिरेन ब्रह्म गुड नाइट ओके गुड नाइट एभ्रिवान थैंक यू लाइभआव फैनायनि थाखाय बाय बाय होदो बेटा बाय बाय ओके संजीव बरो हेलो गुड नाइट जों दोनथ'नोसै नेक्स्ट लाइभ फैबा आरो लोगो मोनफिनसै गुड नाइट सिक्लाब अफिशियल गुड नाइट